Ayo guys, good morning everyone. दा जे जोङो गुवाहाटी सालाखाना जों गुवाहाटीयाव थांनो नागिरदों मोनसे खामानिनि थाखाय ओमफ्राय जोंहा आगै भलेनाथ जी दङ नमस्ते करो जय भलेनाथ आरो ओइजे मैजि थाव जागोन ओमफ्राय नै मेथाइ दं ओमफ्राय नै आदा जोंसार दं ओमफ्राय जोङो दा सब मिलायनानै जोङो दा गुवाहाटीयाव थांनो नागिरदों दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ बिल्डिं गोजौ गोजौ नायनो गोसोबा नायलांबाय थाबानो जाबाय जों दा बास नेगासिनो आरो बिराद बरिं मोन्दों बासजों थांनो माने जों ट्रेनजोंसो बिराद सिमां सुजुदोंमोन थांनो आगै मासुमजों आंजोङा ओमफ्राय बे उननिफ्राय बिराद बास गाखोनो लुगैयो ओमफ्राय जों ट्रेन गाखोनो लुगैदोंमोन ना माने जों ट्रेनखौ दाबो खेबसे खेबनैल' गाखोनो मोन्दों नालाय ओंखायनो गाखोनो लुगैदोंमोन उपाय गैया दा थांनांसिगोन आरो बरिंबाबो दा नोंसिनो बासाव देखायनो हायोबा देखायसै दा बासआ सयथायाव फैगोन खोमा बिदिबा जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों दा नै बासाव गाखोबाय फाइनालि मानो नोंखौ फरलेबनाय बुंथारदों थुब्रुआ जानो नांगौ थुब्रुलायबाय थायो सैमाया फार्स्ट टाइम बास गाखोनानै गुवाहाटी थांनो नागिरदों नङाबा जों ट्रेनजोंसो थांबाय थायोमोन आदा जोंसार देखो जरा मेथाइयालाय फैले खिथाव उनाव बहा नुबाय सेन्देल हावै गाननानैसो गुवाहाटी थांदों आङो जुथा गाननो बानानै गाइस आंहा मेंनानै भिडिअखौनो लानो बावबायमोन नै दासो लानो रोंबाय माने जोङो दा सफैनाया जोङो 10 AM आव सफैदों आरोना ओमफ्राय दा सफैखांनानै भिडिअखौ लानो बावबाय ओमफ्राय दुगैखांबाय माबा फ्रेस जाखांबाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा जाखांनानै माने जोङो दा मोनसे जायगायाव बेरायहैसिगोन आरो जों बांद्राय जायगा बेरायला माने बाबाय आरो बरिं मोनबाय ओमफ्राय दा मोनसेल' जायगा बेरायसिगोन ओमफ्राय नै रेडि जाखाजोब्बाय आं मेकआप होदों लाय देखायनांगौ इस खाख्रिबा दा जोङो अट' भारा लानानै थांसिगोन आरो बालाजि टेम्पोलाव थांगोन खोमा दा जोंना नै भलेनाथआ गुवाहाटीयाव फैनानै नोंथाङा माबायदि मोन्दों गुवाहाटीयाव फैनानै आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आं गाज्रि मोन्दों मानो हो बरिंसो इन्ट्रेस्ट मोनदों बरिं मोनदों एसे ओमफ्राय थेवब्लाबो बेरायबोनसिगोन दा बेरायबासो माने जों बेहाय माने शुटिंबो लालांगोन आरोना नायलांबाय थादो बिदिबा जों बबे जायगायाव थाङो दा अट'आनो खमबो होनो बाराबो होनो माबे थांसै थ' होमबा फाइनालि नै जों दा बालाजि टेम्पोलाव सफैबाय ओमफ्राय जोङो दा बेवहाय नैबे गेटनिफ्रायनो शुटिं लालांसिगोन आरो बिदिबा नोंथांमोना नायबाय थादो गाइसमोन दा जोंना नैबे बेयाव लानाय लकेसना माबा जाबाय जोब्बाय ओमफ्राय दायो जोङो बैथिं मोनसे लकेसन दंबावो बेवहाय थांगोन आरो दा लानाय जाबा बाहायबो लागोन शुटिंखौहाय ओमफ्राय ड्रेसखौनो लाबोआसैना बेजोंनो लानांसिगोन दा उफाय गैला जोंखौ दोननानै रुमाव जोंखौ दोननानै फैग्रोबाय थाला होनानै फैबाय बिदि लानांसिगोन उफाय गैला आरो माबायदि नांदों शुटिंखौ इन्ट्रेस्ट जागोन ना जाया बरिया जाखागोन इन्ट्रेस्ट जागोन ना थांसै नामा बिसोर लागोन दे बैथिं बेरायहैनो बैथिं बेरायहैनो जोङो नोगोर मानसि जाबाय र' आं नोंसिनो देखायनो लोगो माबायदि मोन्दों गोसो बोरदों बेयाव बेरायनानै माबायदि बोरदों ओमफ्राय नै जोंजों लोगोसे माखासे नैबे गुवाहाटी इउनिभारसिटियाव हाबग्रा आगैमोनखौ लोगो मोन्दों नै ओरैनो नालाय आगै हाय होन आगैमोनहा गसाइगावनि बिसोरो लोगो मोनफैदों
नै जोङो दा गुवाहाटीनि मोनसे बर' हटेलाव दंफैयो बाजै हटेलाव दा जागोन आरो ओमफ्राय गासिबो नै बर'जोब नै दखानदारि माबाफ्राबो गासिबो बर'जोब जायो ना मायो नोंसोरसो जोंहाथ' ना मोनसेयानो थैयो गाइसमोन जों दा नै रुमाव फैफिनबाय बिराद बेरायनानै मेंबाय नोंसिना बाजै हटेलाव ओंखाम जाब्रेनानै अमा बेदर बोरमा बेदर बे जाला खिदो आदा खियानानै जमा दोननानै थ' गोदौ जानायखौ दां खिथायो नामा जोंनि ना आग्लायनाय जाबाय बोरमा आग्लायनाय जाबाय हारसिंना फार्स्ट जाबाय नङा दे लोगो नोंगौ लोगो जों दे ना मासेखौनो सानदों समा जादों जानो हाबावाखै ओमफ्राय जों दा शुटिं आद्रा दं नालाय दहायनो ससे बेखौ लालांनो नागिरदों सबाय गाबोन ससे होबावगोन दे भिडिअखौ थाथ'दो दिनै गुड नाइट गुड मर्निं गाइसमोन बे जाहैबाय फुंनिमोन ओमफ्राय दाथ' आं फैखांनानैसो भिडिअखौ एडिट खालामदों नालाय ओमफ्राय जोङो मैयानि जेन'बा मैया बायदियाव फैबाय फुङाव ओमफ्राय जों अखानायैनो फैबाय आरो गाइसमोन जों दा थांनो ओंखारबाय माने रुमखौ खालि खालामबोबाय आरो जोङो हटेल रुमखौहाय गुवाहाटी ओमफ्राय दा बाजै हटेलाव ओंखाम जानानै गुवाहाटीसो बासाव गाखोनानै थांसै आरो बाजै हटेलाव ओंखाम जाहैगोन दायो बिसो मेकआप होनानै नोंसोर सानैया सालाफोर जा मोजांखा आं नाय देखायनो नोंसिनो र' जों हटेल थाङो जा मोजां मोनो बिबार बायदिसिना जायगायाहाय बिराद बरिया मोन्दोंमोन आङो ओमफ्राय नैबे बै खनाथिंजाय माने जोंनि बिलफोरखौ आरो थानायनि भारा माबा माबिखौ बेहाय बे आदा जोंसारा सोंगासिनो आरो मेनेजारजों रायज्लायगासिनो फिसखौ होनो थाखाय गाइसमोन जोङो आयु माबा गाखोनानै मा मोनलाय गारिया मेक्सिम' बेहाय गाखोदोंमोन ना जोङो नै ओमफ्राय जों दा मा जायगाथाय बेयो माबा मा होनोमोनलाय बाथौफुरि बाहाय गुवाहाटीनि बाथौफुरियावहाय जोङो दा बाजै हटेल दं आरो मैयाबो जाखादों बाहायनो दिनैबो जानानै थांनोसै दा थांगासिनो दङ बर' जायगा ना बियो बाथौफुरि स्कुल बाथौफुरिनि नुवासै मोजाङै नैबे खेराइ होयोना खेराइ होग्रा मेंना जाला मोनदों नामा बेटारिल' जाजोब्बाय दा देखायगोन आं नोंसोर बाजै हटेल साफा बर' दंना बेहाय जेन'बा बाजै हटेल बाहाय हाबफैबाय ओरैजा गोलावखा हाबफैबाय जों दा नै बाजै हटेलाव जानो फैफिनबाय आदा वाव नैबे सालाद ओमफ्राय फान्थाव ओमफ्राय दालि ओमफ्राय नैबे गोसोमा माथाय आं मिथियालै माखासेखौ सबायगोन ओमफ्राय नै थास' थुस' माबा माबिजोब ओमफ्राय नै जोंहानो नासो जायो नालाय ओंखायनो फोरो नोंसिना मा सफैयाखै बेदरा दाबो नोंथांमोना बेदर जानो हाया दां बाराबा आं हायो जोङो बाजै हटेलाव ओंखाम जाना फैखांबाय ओमफ्राय दायो जोङो बास गाखोनो फैबाय आरो आइसपिटि ना मा दे आइसपिटियाव ओंखाम जानानै दासो सानसे दहाय नङाबा सिथलाबाय सिथाबायमोन आङो मोजांथार र' बास स्टेकखौ नायनोबा ओंखाम जाना मोजां मोनबाय लोगो न'आव थांसैना फैबाय दासो गोसोआ जा गरम आरामसो मोनबावदों आङो ओमफ्राय दा खोरखि खेवजायल' जादोंलाय जोंना खेवजायोबो खारनाय खेवना मासि जारला आयु खर'खौनो दिंग्रि मोदा मोदि मोनजोबदों फैनाय समाव मारैबा गुवाहाटीनिफ्राय फैनाय समावहाय थांनायाव जेबो मोनाखैमोन आरो खमला बिगुरसो लानांबाय सानैबो खमला बिगुरखौनो गथ' होथेयाबानो थादोदो हाला खर'आनो गिदिंनाय मोनजोबो लोमजानो ओंखारनायनो आंथ' गिबायसोमोन बिराद लोमजाबोनो ओमफ्राय
इसोरनि अननायाव ORS मोनलोंनानै जेबो जाबोआसै आरो गाइसमोन ओमफ्राय नै जोंना मोननो थाखाय लामाया बारा गोजान गैला ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै हो बिदिबा दिनैनि भिडिअ एसेनोसै लाभ इउ अल बाय बाय